आंनि सानसुमा नार्जारि इउटुब चेनेल नायगिरि लोगोफोर आरो आंनि फेसबुक पेज नायगिरि लोगोफोर नोंथांमोन आङो जे मैया दाखालिसो मोनसे आबैनाव थांनानै मोनसे माने भिडिअ बानायहैदोंमोन आरोना ब्लग आङो बेखौनो फेसबुकाव भिडिअ हगारदोंमोन दा नोंथांमोना गोबां माने कमेन्टआव गाज्रि हरदो आरोना आरो इउटुबफ्रावबो मोजां भिडिअ कन्टेन्ट बेबायदि खस्थ' दुखुनांथाव भिडिअ बानायबाबो नोंथांमोना गाज्रि कमेन्टसो हरो आरोना माने बिदिखौ नायनो हाया खोमा आरोना लोगोफोर नोंथांमोना माने बेबायदिनो आं भिडिअ बानायदोंमोन आरोना नोंथांमोना माने नों फिसाबा सोर फिसिनो मा फिसिनो जाम्बा बेबायदि सियान लुला बेबायदि माबा मोनसे गाज्रि बेबायदि बुंहरदो आरोना माने नों फिसाबा सोर फिसिनांगौ मा फिसिनांगौ बेबायदि फिसाफोर गैया नामा फिसौफोर गैया नामा बेबायदिसो नोंथांमोना कमेन्टआव हरदों आरोखि ना लोगोफोर दा नोंथांमोना बिदि दुखुखौहाय नायनो हायाखै ओंखायनो बेबायदि कमेन्ट हरो आरोना नोंथांमोना बेबायदि मोजां कमेन्ट हरनांगौ माने गाज्रि कमेन्ट हरो आरोना नायनो हायालाय आंथ' नोंथांमोनाव माने बिबायनानै जायाखै नंगौना नङा आबै आबौनि दंनाय गैयै माखासे बेफोरखौसो सापर्ट मोननो थाखायसो आं बेबायदि दिन्थिदों इउटुब ससियेल मिडियानि गेजेराव नोंथांमोना माने कमेन्ट गाज्रि हरनो मा गोनांथि आंथ' नोंथांमोनाव बिनानैबो जायाखै आरो गाज्रि खामानिबो मावाखै आङो बेबायदि दुखुनांथाव जे जोंनि असे बिबै बिबौ आंनि आइनि असे बिबै बिबौब्लालाय आङो इउटुब ससियेल मिडियाआव आङो हगारनो मोजां मोनो मानो होनबा मेम'रि गालांनो आङो लुगैयो दा नोंथांमोना ना ससियेल मिडियाआव हगारजानो बायो आं बिराद माने हगारजानो लुगैयो आरोना माने नोंथांमोना कमेन्ट गाज्रि हरो आरोना बेफोरबायदिखौ नायनो हाया खोमा लोगोफोर दा बेबायदि नायनायाथ' जोङो नायखानांगोन जोंनि बिमा बिफानि असे बिबै बिबौब्लालाय जों नायखानांगोन नंगौना नङा नोंथांमोनाबो जायफोर बिबै बिबौ दं माने न'खराव जेबो गैया दुखुनांथाव माइरं थाइरं जानो गैया नोंथांमोनाबो बुजिगोन आरोना माने नोंथांमोनाबो जाय बिबै बिबौ दं होनबा नोंथांमोनाबो 100% मिथिगोन आरोना जायहा बिबै बिबौ गैया नोंथांमोना मिथिया आरोना बयबो सोरबा माने गाज्रि कमेन्ट हरो आरोना माने आं बिराद दुखुनांथाव जादों आरोना माने बेफोरबायदि कमेन्ट मोजां भिडिअ बानायबाबो कमेन्ट गाज्रि हरोबा सोर गोसोआव नाङालै बेबायदिया माने आं नोंथांमोन कमेन्ट गाज्रि हरनोबाबो आं जेबो साना आरोना लोगोफोर नोंसोर कमेन्ट गाज्रि लिरो ना मा लिरो आं जेबो साना आङो हगारनांगौ हगारबाय थागोन माखासे बारनाय माखासे ब्लग बानायबाय थागोन आरोना जायफ्रा कमेन्ट गाज्रि लिरो बे लिरबाय थाखायो आरो सोरबा नायनो हाया आरोना बिदिनो आङो बेबायदिनो बारनो सानो गोजानाव बारहैनो सानो दा नोंथांमोनाबो मोजां बारहैबाबो माने कमेन्टसो गाज्रि हरो ना माबा मोनसे जायोब्ला मायोब्ला नोंखौ सोर नायगोन मागोन बेफोरसो उल्था कमेन्ट हरो आरोना बेबायदि गाज्रि कमेन्ट हरो आरोना हाजार मोजां भिडिअ बानायाबाबो गाज्रि कमेन्टसो हरो आरोना दा बेफोरबायदि ओंखायनो आं गोजानावबो थांला सिगां समनि बायदि साइकेलफोरजों थांनानै क'क्राझार बेंटल ओरैबायदि गसाइगाव बेफोरबायदियावबो भिडिअ बानायहैला माने आं बिराद गोसोखौ लोरबां मोनग्रा जाबाय आरोना माने इमान खस्थ' खालामनानै नों मा जानो माने मानसिफ्रा रासिनसो बखियो आरोना जेब्ला आं खानाय गोलाव लानाय सममोन होमब्लाथ' मानसिफ्रा नायोमोन आरोखि ना आंखौ जेब्ला आङो थफि लालायलांगोन बेग लालायलांगोन होमबा आं गसाइगाव ओरै बेंटल थांगोन थांनायाव बुङो आरोना मानसिफ्रा एकदम माने गाज्रि नोजोरजों नायनाय बायदि एकदम खानायाबो जायलालामोन नालाय माने गोसो गाज्रिफोर बायदि बिदि सानोमोन खोमा आरोखि ना बा सोरबा है इउटुबाव बारग्राया माबाग्राया बेफोरबायदि नायोमोन खोमा माने ओरैबायदि नायो आरोना ओमफ्राय दाथ' आं खानाय सिनजाबायलाय रावबो एखौबो नाया आरोना माने खानाय सिनजायै समावल' खानाय सिनजा माबा सिनजा बेफोरबायदि मोजां बुंलायलायो आरो आं ओंखायनो गोजानाव माने बानायहैला आरोना लोगोफोर गसाइगाव बेबायदि बेंटल चिरां क'क्राझार माने मोजां बारबाबो कमेन्टसो गाज्रि हरो आरोना आजिखालि मा बेफोरबायदि न'खरनि फेमिलि ब्लग माबा माबि बिदिखौसो इन्टारेस्ट बेफोरबायदि माखासे भाइरेल बिदिखौसो नायग्रा जाबाय खस्थ' खालामग्राथ' गैला लोगोफोर बेफोरबायदि आरोना ओंखायनो जोंनि बर'आव बेफोरबायदि बारलु बारला खालामग्रायाबो गैला आरो माखासे खेला दुला गेलेग्रायाबो गैला आरोना लोगोफोर जानला मोनला मालायनि भिडिअखौ खावलाबायना माबालाबायनानै बेबायदि हगारग्रा जाबाय नै मैया दाखालिसो जों मोनसे खोनादों थैसाम थु बेखौ सोरबाया गावनि इउटुबाव आपल'ड होनायाव नै लासिंसिं ससियेल मिडियानि गेजेरावहाय ओरैबायदि मान सनमान जालायबाय बेफोरबायदि माने मालायनि भिडिअखौसो खावलाबायना हगारलाबायो जोंनि बर'आवहाय आरोना फैसा मोनजानो थाखायनो दा बेफोरबायदि आंबो बिराद मोजां मोनदों माने मालायनि भिडिअखौ बेफोरबायदि हगारनानै हमजानाय बेफोरबायदिथ' जानो नाङा दा बेफोरबायदि जेन'बा मालायनि इमान खस्थ' खालामनायखौ जुदि हगारलाबायोब्लाथ' जोंनि इयुन बै समावबोथ' सोरबाफोर खस्थ' खालामनायखौ माने बेफोरबायदि आपल'ड होयोब्ला होमबा सोर प्रडाक्सना सोर आर्टिस्टआ बेफोरबायदि गोसो जागोन राव फाग्लायाबो गोसो जानाय नङा आरोना आरो जोंनि कालसार माबायानो थैलांगोन बेफोरबायदि जायोब्ला आरोना बिदिफोर फिल्म खस्थ' खालामनायखौनो खावलाबायनानै जुदि हगारलाबायोब्ला ससियेल मिडियानि गेजेराव होमबा जोंनि बर' हारिनि फिल्म दिहुननाय माखासे कालसार माबायानो थैलांगोन आरोना लोगोफोर बेफोरबायदि एक्सन लायाबा बेबायदि फेसबुक बायदिसिनाफ्राव हगारला लानायाबो गोरोन्थि आरोना गावनि कन्टेन्टखौ हगार बास गावनि ब्लग गावनि फेमिलि बेफोरबायदिखौ हगारनाया जेबो नङा आरोना खिन्थु सोरनिबा फेसबुकआवहाय मालायनि भिडिअ हगारलाबायनाय माबालाबायनाय मालायनि भाइरेल बेफोरखौसो हगारो आरोना ओंखायनो जोंनि भिडिअ माने बर'आवहाय बेफोरबायदि मिलियन थाङाब्रा जोंनि बर'आव ओंखायनो मिलियन थाङा माने मालायनि दस्रा जाथिनाथ' मिलियन थाङो जोंना ओरैनो जास्ट नों आं पाब्लिकफोर ओरैनो जास्ट नायबाय बेफोरल' आरोना दस्रा मानसिफ्राथ' नायखाया जोंनि ओरैनो साधारन ब्लगफोरखौहाय दा दुखुनांथाव बाथ्राया बेनो लोगोफोर माने मोजां कन्टेन्ट बाहायबाबो नोंथांमोना कमेन्टसो गाज्रि लिरो आं बेफोरनि सायाव नोंथांमोना कमेन्ट गाज्रि लिरो ना मायो आङो जेबो होनला लाबल' हरगोन आरोना लोगोफोर
आङो कमेन्ट गाज्रिनि सायाव आङो जेबो गोसोआवबो नांनाय नंला आं जास्ट दिनुबाय थागोन बा दिन्थिबाय थागोन आरोना लोगोफोर बारनांगौ बारगोन ब्लग बानायगोन बा माखासे फिल्म बानायनांगौ बानायनांगोन आरोना कमेन्टखौथ' आजिखालि गोबांफ्रानो मोजांबाबो गाज्रिबाबो हरलाखायो मानो होनबा आनजाद नायो आरोना माने माबायदि कमेन्ट गाज्रि हरबा माबायदि रिप्लाय होयो मायो बेफोरबायदि सानो लालाय ओंखायनो हरो आरोना माबायदि बाहाग खावहरो माने होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावमोन लोगोफोर आङो गोसोआव बिराद दुखु मोनदों आरोना दाखालिहाय आबैखौ बानायनायावहाय बेफोरबायदि होनना हरनायनि थाखाय कमेन्टआव बेफोरबायदि दुखुनांथाव भिडिअ बानायबाबो बेफोरबायदि गावसोर नायहरनाय बायदि कमेन्ट गाज्रियाव हरो आरोना बिराद दुखु मोनदां आसा खालामो लोगोफोर आंनि जाय इउटुब नायगिरि आरो फेसबुक नायगिरि लोगो नोंथांमोना बरायबो सापर्ट खालामगोन होननानै बेफोरबायदि कमेन्ट गाज्रि दालिरसै लोगोफोर दिनैनिफ्राय आङो जा दिनै थाबाय थागोन माबाबाय थागोन आरोना होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर बाय बाय